उद्देश्य लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंनो हास्थायदों? दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों जों चिरां जिल्ला बनसुआ साफ्रोमबो रायजो राजानिसिम जोङो मेसेज मोनसे होनो लुबैदों जे बड'लेण्ड सोमावसारनायाव सोरबा संगठन सोरबा बेक्तिया गावसोरल' बड'लेण्डनि थाखाय सोमावसाराखै। बे बड'लेण्ड सोमावसारनायाव साफ्रोमबो जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बयनिबो आखाइ दङ। सोरबा गरिबानो जाथों सोरबा हालुवायानो जाथों सोरबा साख्रि गोनां जाथों बयहाबो बे बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लादों। बाहाय बे बड'लेण्ड सोमावसारनायाव सोरबा जयन्त साराल' बाहागो लायाखै, सोरबा गबिन्द बसुमतारिल' बाहागो लायाखै, सोरबा इन्दिबियाल' बाहागो लायाखै। बेखायनो आङो खावलायगोन बे हानि जेंनाखौ लानानै जे बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव बे मुंख्लंफोरनि मुङाव बा जोंल' बड'लेण्डखौ सोमावसारदों होननानै बे हाखौ बे खास हाखौ आवग्रिबा जानाय नङा। बे खास हानि सायाव बयहाबो मोन्थाय दङ। जोंनि आइ आफायाबो मोन्थाय दङ, बिदा फंबायफ्राबो मोन्थाय दङ। जोंनि गरिब गुन्द्रा जाय बयबो बड'लेण्ड सोमावसारनाय जायो बिथांमोना बाहागो लादों। बयहाबो बे हानि सायाव मोन्थाय दङ। सोरबा गबिन्दआल' बाय मोन्थाय गैया, सोरबा इन्दिबिफ्रावल' मोन्थाय गैया, सोरबा जयन्त साराल' बाय मोन्थाय गैया। बे हाया बयनिबो आरो बे हाया रायजोनि जाना थानांगौ। आं बेखौनो खावलायगोन। आरो जुदि बयबो जुदि बेबायदि गावबागाव पार्सनेल बेक्ति बेनिफिटनि थाखाय जुदि लानो लुबैदोंबा आं बेखौनो स्ट्रंलि बुंगोन बे हायाव बनसुआबो मोन्थाय दङ। जिहेथु बनसुआ बर' हारिनि मोनसे फरायसा आफाद, बर' हारिनि थाखाय मावनो ओंखारदों। बे हायाव बनसुआबो मोन्थाय मोननांगौ आरो बनसुआ जेरैखिजाया बे हाखौ मोननायनि खायदाखौ खालामगोन। आरो बिथांमोना जुदि बनसुनो जुदि बे हाखौ फेरलेबसेबो जुदि हगाराब्ला जों साननैसोनि गेजेराव बिनि एगेन्स्टआव जोङो खामानिखौ मावगोन, मुभमेन्टखौ खालामगोन, जों अबजेक्सन जों फाइल खालामगोन। बे हाया सोरबा पार्सनेल बेक्तियाल' बे हाखौ बे हाखौ मोना, सोरबा नोङो फेमिलियाल' मोना, सोरबा बिदा फंबायाल' मोना। आं बेखायनो खावलायगोन बे एरियानि जेसेबां रायजो राजा बिथांमोना दङ बे हाखौ सोरनोबा बेक्ति बेनिफिटनि थाखाय बेखौ हगारनो नाङा। साफ्रोमबो जाय बिथांमोना सोमावसारदोंमोन खस्थ' खालामदोंमोन बयहाबो मोन्थाय दं बे हानि सायाव। आं बेखौनो बुंगोन दिनै बे जाहाथे बे जोंनि खास हाया मिस इउस जाया, सोरबा बेक्तिया गावनि प्रपार्टि हिसाबै बेखौ सोरजिना लाया। आं बेखौनो खावलायगोन। बे प्रेस मिटनि थ्रुयै आं जोंनि गिदिर गोलाव बिथां सारमोनखौ आं खावलायगोन जाहाथे अफिसाव गावजों गाव बेबायदि जाहाथे जालाया, अफिसनि मानसिखौ जाहाथे बुलाया। माबाफोर जुदि अबजेक्सन दङब्ला थोंजोङै बिथांमोना बुंहैनो हायो। जितु बिथांमोनानो गिदिर गोलावखा, बिथांमोननि बुंनायानो रज'खायो। ओंखायनो आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंनि हारिनि गेजेराव गावजों गाव जाहाथे बुलाय सुलाया जाहाथे सोमजिया, गावजों गाव नासयलायनाय जाहाथे सोमजिया। आं बेखौ चिरां जिल्ला बर' माहारिनि फरायसा आफाद जानानै आङो सारमोनखौ जोंनि लिडार बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे गावजों गाव बे थासारिखौ लाबोआ, गाज्रि मोनलायनाय परिबेसखौ लाबोआ। आं बेखौनो खावलायगोन। फिन खेबसे खर' गंग्लाय आं खावलायबावगोन बिथांमोना जाहाथे बे थासारिखौ जाहाथे लाबोआ। आरो आङो जोंनि जे बिटिसि सरकारखौ आं खावलायनो लुबैदों। जिहेतु जोंनि बिटिसि सरकारावनो जोंनिनो मानगोनां सासे EM सार दङ, बिथां रनजित बसुमतारि सार, बिथांनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि सासे EM। आं बिथांखौ खावलायनो लुबैदों जे 28 जानुवारिनि गेजेराव जे इभिकसन खालामनो थाखाय मोनसे रुनिकाटा रेन्जनिफ्राय जे मोनसे अर्डार ओंखारदों, जेरैहाय नों गोबोरखि गामि, नाकेदारा गामि, बेफोरबायदि गामिखौ इभिकसन खालामनो जे मोनसे अर्डार ओंखारदों रुनिकाटा रेन्जनिफ्राय। आङो चिरां जिल्ला बनसुनि जानानै खावलायगोन जे बे गामिफ्रा बर'फोरनिनो गामि, ट्राइबेल ब्लकनिनो गामि। बेखायनो खावलायगोन रनजित सारखौ आं खावलायगोन बिथाङा गावनिनो हारि हिसाबै, गावनिनो बिदा फंबाय हिसाबै, गावनिनो बिमा बिफा बे एरियायाव थायो हिसाबै बिथाङा जाहाथे बे इभिकसनखौ खालामहोआ। आं बेखौ चिरां जिल्ला बनसुनि जानानै बिथांनिसिम आं खावलायहरबाय।